मोनसे सोमोनांथाव जाथाय साननि समावनो क'क्राझाराव गिलुबालु सिखावनि उदखार क'क्राझार सहराव सिनाय मोनै दुथांफोरा फिन रां लुथिना लांदों। बेंकनिफ्राय रां बख'ना लामायाव ओंखारनाय समाव सासे सुबुंनिफ्राय नोगोद 6 लाख रां लुथिनानै लांदों। क'क्राझार सहर बाजै हटेलनि साखाथियाव थानाय जेडी रड एक्सिस बेंकनि लांगोनायाव लुथिदों 6 लाख रां लुथिजानाय सुबुंखौ क'क्राझार गोजोनपुरी गामिनि थागिबि टिकादार ब्रबु बाहन बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जादों। जाथाय जानायनि सायाव क'क्राझार पुलिसा गोख्रोङैनो संदानदों। टिकादार ब्रबु बाहन बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला लेबार पेमेन्ट होनो थाखाय एक्सिस बेंकनिफ्राय बे 6 लाख रांखौ बख'दोंमोन। नाथाय सिखावनि दोलोआ रां बख'नायखौ नोजोर खालामगासिनो दंमोन जानांगौ आरो 16E1268 नम्बरनि ग्रेन्ड आइटेन गारिनिफ्राय हरखाबै सेख'ना लाङो। लेबार पेमेन्ट দিয়াৰ কাৰণে মানে পইচাটো বাই কৰিছিলোঁ। তাৰপিছত মই ঘৰত লৈ যাম বুলি ভাবিছিলোঁ। কালি পেমেণ্ট কৰিব লাগিছিল লেবাৰ পেমেণ্ট। তাৰপিছত মই টকাটো 6 লাখ ওলাইছিলোঁ। ওলাই পেলাই মই বেগটো লৈ আহিছিলোঁ। তাৰপিছত গাড়ী সোমাৰ লগে লগে সিহঁতে মানে মোক টাৰ্গেট কৰি আছে। মই খেল কৰা নাই সেইটো। তাৰপিছত মই ইয়াত মানে পইচা পেলাই লৈ ৰাখিছে। তাৰপিছত মোৰতো কেনেকৈ পইচা পৰিব পকেটত থাকি। তাৰপিছত দেখিলোঁ চব এইফালে পইচা পেলাই থৈ গৈছে। তাক মই দেখি পেলাই আৰু এইটো কিবা মোৰ পৰা পৰিছে নেকি এইটো সন্দেহ কৰি পেলাই মই গাড়ীৰ পৰা এইটো কিবা বেগটো ভিতৰত ৰাখি পেলাই পইচাটো উঠাইছিলোঁ। আৰু তাৰপিছত মই লক কৰিছোঁ, এনেকুৱা লক কৰিছে কিন্তু লক হোৱা নাই গাড়ীটো এইটোৰ কাৰণে। তাৰপিছত গাড়ীৰ পৰা উঠাই লৈ গ'ল। গাড়ীৰ পৰা এইফালে আহিছে, বাইকত আছিল দুজন, সেইটো আহি পেলাই এইফালে দৰ্জাটো খুলি পেলাই লৈ গৈছে গাড়ীৰ ভিতৰৰ পৰা বেগটো। মোৰ এই ঠিকাদাৰ কণ্ট্ৰেক্টৰ গজনপুৰী। সিহঁতে মোটামুটি 5জন মান আছিল নেকি। সিহঁতে এইফালে ফ'ল' কৰি আছিল আৰু ভিতৰতো আছিল, বেংকৰ ভিতৰতো আছিল নেকি। আপোনাৰ নাম বক্ৰবহন বসুমতাৰী। আপুনি পুলিচ এফআইআৰ দিব আজি? হয়, মই এতিয়াই গৈ আছোঁ। ঠিক আছে। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360